Hai Lwgwpwr Kulumbai गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय लोगोफोर दायो माने आङो हजों थांफिननोसै आरोना आइखौ दिनै लायनो नागिरदों नालाय बेनि थाखायनो हजों थांफिननोसै ओमफ्राय हासबेन्डआ थांनाय नङा ससे बाससिम दोनहैसिगोन ओमफ्राय जों नानिजों आंजोंल' थांगोन आरोना ओमफ्राय आङो रेक्सखौबो खानानै लाबाय नै खानानै गालांसै बेखौ डिस्टार्ब जायोना ओमफ्राय खर' लोबदोंमोन आङो खानाया एसे राननो बाखि दंबावो आरोना रानबा दा खानानै लानोसै गारियाव लबार क्लिप लाखाबाय स' दायो थांबाय थानोसै नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर दिनैनि ब्लगखौ जोबजासिम नायनो दाबावदै नङाब्ला आं मा देखायदों मा देखायाखै मिन्थिनाय नङाना ओमफ्राय हासबेन्डआ आंखौ ससे बाससिम दोनहैसिगोन आरोना ओमफ्राय आंना मबाइला बारा मोजां नङाना बोरैबा नुयो आरोना स' लोगोफोर दायो हासबेन्डआ नानिजों आंजोंखौहाय बाससिम ससे दोनलांनो नागिरदों आरोना दोनलांथोंसै ओमफ्राय न'आवबो रावबो गैयाना ओमफ्राय जोंना रेक्सआबो बोरै हारसिं गालांनो ओंखाम ओंख्रिखौ सोर होनो बेनि थाखायनो हासबेन्डआ थाथोंसै आरोना नांगौबा जुदि दरखार जाथारोबा गाबोनफोर थांथोंसै थबाय थादो होमबा जोंथ' बासजोंसो थांगोन लेट जालासो खयथायाव सहैयो बुंनो हाला आरोना होनबाथ' 2 घन्टा नांगौ बास स्टेन्ड मोनफैबाय आरोना नै इथिंबो फैसा बख'नो सानदोंमोन आङो आदा फैसा हरनाय दंमोन इथिंमानो बन्द'सो दाहाय बख'हैनांसिगोन हजोंसो कासकट्रायावथ' इथिंमानो गैया खांखिलानि न' खाथिनिया बन्द'सो माखौ बिस्कुटखौ बासा लोगोफोर दायो जोङो बासाव गाखोबाय आरोना दायो थांसिगोन ओमफ्रायो ओरैनोथ' मिथिखायो नोंसोरो कासकट्रानि लामाया बेसे गोजान गसाइगावनिफ्राय 2 घन्टाथ' लाखायो मिनिमाम ओमफ्राय बाइकजों थांबा 1 घन्टा 1.5 घन्टा नोंनि गोसो आरो नोंनि सालायनाय हिसाबैसो स' दायो बासा खाथिगोन आरोना ओरैबायदि गरम बुंनांला मानसिफोरजों जाबजोंहाय स' थांगोननोसै ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय आरोना ब्लगखौहाय देखायलांगोन आङो बासा भर्तिद्राय नंजोबा ओमफ्राय टिकेट दानदों नालाय इसिबां टेनसन गैया आरोना सिट नाम्बार दं नालाय नङाब्ला मानसिफ्रा गोदाव सोराव जिरायोना काउन्टारनि मानसिफ्राबो जोंनिनो बिहावखा काउन्टारावबो टिकेट दाननानै फैबाय न'निनो मानसिफोर गोजाजोबखा गासिबो स' दायो थांबाय थानोसै नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगखौ लकेल बासानो बुंजोब्बाय फुरा 40 जोबसै लोगोफोर नुदोंना ओरैबायदि बुंजोबो आरोना माने बासा जायगायानो थोलायलाया लकेल बासा बिदिनो बबेबा समाव खाफाल मोजांबा खालिबो मोनलाङो ओमफ्राय बबेबा समाव बिदिनो बुंनाय मोनलाङो आरोना दिनैथ' फुरा बुंजोबनाय आरोना 40 जोब जायगायानो गैलायलायला होनबाबो सेकेन्डबा थिखोबाय थायो आरोना बासाव मानसिफोरखौहाय स' नायलांबाय थाबानो जाबाय स' लेटथ' जाखासिगोन सान्दुंबो बिराद गरम आरोना 1टासोआव सहैसिगोन जोङो दायो 12टा जासिगोनानो इसमुरि मोनफैबाय दायो जोङो ओमफ्राय सान्दुंआ ओरैबायदि मोदानो मोजांखौनो नुवा आरोना ओमफ्राय खालि जाजोब्बाय बासा बेनिफ्राय ओमफ्राय आङो मा होनो बङाइगावसो डाइरेक्ट थांसिगोन दे ओमफ्राय नानिखौ फंबायखौ लांफैबाय आं कासकट्रासिम ओमफ्राय आं टिकेटखौ कासकट्रासिमल' दानदोंमोन स' फैसा होदेरनानै थांनोसै होनना ओमफ्राय आमाइमोना थांग्रोबाय ओमफ्राय लेट जाबायना आङो बासजों फैबाय आरो बासजोंथ' 2 घन्टा नांगौ दा 12:45 जाबाय आरोना फंबाया लांफैसिगोन दा कासकट्रासिम लोगोफोर दायो आङो बास स्टेन्ड मोनफैबाय आरोना बास स्टेन्डनिफ्रायहाय आङो टट' लाबाय हस्पिटालसिम थांनो ओमफ्राय थांनोसै आनैमोनहा फैगासिनो दं आं लामायाव नुबोदोंमोन आरोना रायज्लायहरनो मोनासै ओमफ्राय दायो र' देखायगोन आङो दायोहाय बेलादिखौ होनानै लांनांगोन आरो बेसे गोबाव जायो बुंनो हाया दै लोगोफोर ओमफ्राय नानिखौ आङो दहाय कासकट्रायाव गारबोबाय फंबाया लांफैदों ससे ओमफ्राय बिसिमथ' लाबोनो हाला नालाय टाइमा बारा जाबायना बेनि थाखायनो आङो हाबबोआसै न'आवहाय दा डाइरेक्ट बेनिफ्राय लानानै थांसिगोन आरोना स' नायलांबाय थाबानो जाबाय देखायलांगोन आङो जाखिनि देखायनो हायो बेखौ देखायलांसै दे लोगोफोर दायो थांगासिनो दं आरोना आङो टट' लादों बांद्राय गोजान नङा दे बेनिफ्राय 2 किल'मिटारसोल' जायो लामाया आङो बे लामाखौ थाबायखांबाय आरो स्वागर हस्पिटालनिफ्राय बास स्टेन्डसिमखौ थाबायखांबाय आङो खाथिसो गोजानानो नङा खिन्थु आङो दा थाबायला बाबाय आङो ओंखायनो टट' लाबाय दायो आं फैसा एसे बख'नानै लादोंमोन दे ओमफ्राय थांगासिनो दं आरो नानिमोनहा नेगासिनो दं हस्पिटाल मोनफैबाय नै आङो दायो हाबहैग्रोसै आरोना सिङावहाय मुलिनि गोजाजों सोबबा उल्था फाल्था बेयावनो 1 लाखनि बाराबा
मिसिनाय बेजोंनो गरम थाग्रा बिसिनाया लवगोफोर मानि बिलानो दाबो जायाखै बानायगासिनो दङ ओमफ्रायो बेनिफ्राय हरखाबाय ओमफ्राय जाखिनि थफ्ला थफ्लि दङ बोनथुमनानै लाखाबाय ओमफ्राय एम्बुलेन्सजों लांनो नागिरदों आरोना बेनिफ्राय नायनोसै बेसे गोबाव जायो आमाइमोना गाहायाव दङ आंबो दसे थानानै गाहायाव थांसिगोन दै आनैखौ लेंहरदों आङो बेयाव मानसि सासे थानांगौ ना मुलि आरि दङ इसोरखौ माने जेखौ नाङा बेफोरखौ रिटार्न खालामफिनगोन नालाय बेनि थाखायनो स' नेनोसै दसे उनावहाय देखायगोन आङो र' देखायनो हायोबासो दै जुदि बिसोरो डाइरेक्ट लांगोरोबा आं देखायनो हायाबो जानो हागौ डाइरेक्ट न'आवबो देखायनो हागौ बुंनो हाया र' आं दा देखायगोन रिसिपसनाव फैसा होनो नागिरदों नै फैसा सानदों लांबाय दै लिपजों लांबाय र' दा देखायगोन आङो एने लाबोबाय बेयाव थाथा नांथाबाय थायो गाखोजायो बेयाव साब्रै गाहाम गाखोजानो थांजाजोबो दायो जोङो एम्बुलेन्सजों माने लांगासिनो दं आरोना आइखौहाय न'आवहाय ओमफ्राय ओरैबायदि गाज्रि मोनाबाय एम्बुलेन्सआ खर' साजोब्बाय थानोनो हाला स' थांग्रोनोसै न'सिम दा देखायगोन न'आव सहैबा स' लोगोफोर दायो जोङो आइखौ लाबोखांबाय ओमफ्रायो उन्दुनानै दङ आरोना आङो देखायबाय थाला ओमफ्राय ड्रेस चेन्ज खालामबाय ओंखाम ओंख्रि संनानै जानानै उन्दुसिगोन आरोना स' लोगोफोर ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबसै ओमफ्राय थाबैनो आङो गोदान आपडेट लाबोगोन दे लोगोफोर आङो दानो थांथ'वाखैसै गोबाव बेयावनो साननै सानथाम थाथ'गोन आरोना